खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ सनितपुर जिल्लानि क'क्राझाराव दुंहाव थासारि सोमजिदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा फोरोंगिरिनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। ढिकियाजुलिनि क'क्राझाराव सासे फोरोंगिरिया सासे फरायसाखौ बुनायनि जाउनाव सासे थाखो 7नि फरायसाया अबथिरायै जिउ गोमायो होनना मिथिनो मोन्दों। दायनिगिरि फोरोंगिरि उत्तम बक्सि-महन्तखौ जायगानि सुबुंफोरा फासि होनांगौनि दाबिजों हायुङारि राजालामा 15 नं हायुङारि राजालामायाव ओंखारबोनानै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। फरायसानि नखरनि सोद्रोमाफोरा फोरोंगिरि उत्तम बक्सि-महन्तनि बेरेखायै एफआइआर होनायनि उनाव फोरोंगिरिखौ पुलिसआ हमनानै लाङो होनना मिथिनो मोननाय जादों। बियाबनि गुबुन गुबुन थावनियाव लुफुंजानो गोनां मडेल अंगनाबादि मिरुनि खुन्थिया गायसननायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारि मावफुंदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। मैयानि सानसेनि गेजेरावनो गुबुन गुबुन थावनियाव गं 8 मडेल अंगनाबादि मिरु लुफुंनो थाखाय खुन्थिया गायसननायजों लोगोसे आसाम दर्शन बिथांखिनि गेजेरजों लुफुंजानाय मोनसे बाथौ थानसालि आरो गोदानै लुफुंजानाय दावलाबारि एमइ स्कुलनि गोदान न' बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंदों। 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। मैयानि बे हाबाफारियाव एमएलएजों लोगोसे बिफाननिनो गुबुन गुबुन बिबाननि मावख'गिरिफोरजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। गार' हारिया बिश्वनाथनि पाभई तिलापारायाव वांगाला फोरबो फालिदों। बिश्वनाथ जिल्लानि आसाम-अरुनाचल सीमायाव थानाय तिलापारा गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गं 8 गामिनि गार' सुबुंफोरनि बानजायनायाव बाथि बोसोरारि वांगाला फोरबोखौ साननैनि हाबाफारिजों फालिनाय जायो। बे फोरबोआव गार' हारिनि रोजा रोजा लाइमोन आइजोफोरा गावसोरनि दोरोङारि मेथाइ आरो मोसानायखौ दिन्थियो। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन बिश्वनाथ जिल्ला गार' फरायसा आफादनि आफादगिरि माजमत शेख, समाज सिबियारि नितु नार्जारिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा। बर' सावथुन मुलुगनि दिहुनगिरि, बिथोनगिरि आरो मेथाइ रोजाबगिरि शिबराज नार्जारिया बे समाव मोनसे फालांगिनि फोथाराव ओंखारदों। शिबराज नार्जारिया गोदानै बेखेवदों हाफु बारफु फेमिलि हटेल आरो धाबा। क'क्राझार जिल्लानि करिगावनि सोनाब फारसे 1 किल'मिटार जानथायाव थानाय धनपुर गामिनि नेशनेल हाइवेनि सेराव थांनाय 15 दिसेम्बर खालि शिबराज नार्जारिनि गोदान हाफु बारफु फेमिलि हटेल आरो धाबाखौ बेखेवनाय जादोंमोन। समायना रमायनायै साजायफबनाय बे गोदान धाबाखौ बेखेवनानै होदों आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। गोदानै बेखेवनाय बे धाबायाव बर'नि गासै दोरोङारि ओंख्रि आरो जाग्रा बेसादफोरखौ मोननो हागोनखौ मिथिनो मोन्दों। लोगोसे बे धाबायाव जायखिजाया रोखोमनि पार्टी जेरै बार्थडे, वेडिं एनिभार्सारि पार्टीफोरखौ खालामफैनो हागोन आरो मोनफ्रोमबो फोरबोनि समाव हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारि लागोनखौ मिथिहोदों। बेनिखायनो बे धाबायाव फैनानै रंजानाय लाफैनो आरो खेबसे जानाय फैनो थाखाय बयखौबो खावलायहरदों धाबानि बिगोमा शिबराज नार्जारि बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि 75थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16 सानब्रैनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि दतमा बड'फा फोथाराव खुंफुंनो थि खालामबाय। जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जानो गोनां दिन्थिफुंसालि आरो हाथायाव जायफोर बिथांमोना जायखिजाया दिन्थिफुंनायजों लोगोसे गला होनो गोसो गोनां सुबुं एबा हानजाफोरखौ थाबैनो बानजाय आफादनि मावखुलियाव फैनानै नङाब्ला 9101832655 जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायदों। दिन्थिफुंसालि दालाय आफादा मख'जाथावदि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 75थि बोसोरारि जथुम्माजोंनो लोगोसेयै
56थि बोसोरारि जथुम्माखौबो खुंफुंगोन क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। उदांस्रि दावहारु बिर बुद्धु भागतनि 233थि जोनोम सानखौ क'क्राझाराव खुंफुंनो साखा-फारा खालामदों भारत हादोरखौ ब्रिटिशनि आथिं सिंनिफ्राय उदां खालामनो गोलाव सम हादरनाङैनो सोमावसारनायाव बिर महरै बाहागो लाबोफानाय उराव हारिनि जोहोलाव बिर बुद्धु भागतनि 233थि जोनोम सानखौ फैगौ 16 आरो 17 फेब्रुआरियाव क'क्राझार बिसमुरि धनपुरायाव साननैनि हाबाफारिजों गाजा-गोमजा खुंफुंगोनखौ मिथिनो मोननाय जादों। हेलमेट गानैफोरनि थाखाय फाइन लानायनि सोलाय राननानै हरदों फांसे फांसे बिफां फुलि। हेलमेट गानालासे आरो सिट बेल्ट गानालासे मटर साइकेल आरो गारि सालायोब्ला बिफाननो फाइन होनांनायखौ जानो हागौ नोंथांमोना नुदों, नाथाय बारसे प्लास्टिकनि बिबार गांसे बिहु गामसा आरो फांसे फांसे बिफांनि फुलिखौ हेलमेट आरो सिट बेल्ट गानालासे बाइक आरो गारि सालायग्राफोरनो राननानै हरनायखौ जानो हागौ नुफेराखै। प्लास्टिकनि बिबार गांसे बिहु गामसा आरो फांसे फांसे बिफांनि फुलिखौ हेलमेट आरो सिट बेल्ट गानालासे बाइक आरो गारि सालायगिरिफोरनो राननानै हरदों। क'क्राझार सोहोराव रड सेफ्टि सप्ताहजों लोब्बा लाखिनानै मैया क'क्राझार सोहोराव जिल्ला हान्थामेला बिफानजोंनो लोगोसे डिस्कभारि क्लाब नडल NGOनि बानजायनायाव जाब्रबथायनिफ्राय रैखा मोनहोनो आरो सुबुंफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय बे हाबाफारिखौ थांनाय सानाव क'क्राझार सोहोराव मावफुंदोंमोन। ससियेल मिडिया एबा समाजारि बिजोङाव आब्रुथि गैयै गाज्रि रिल्स भिडिअ बानायनानै फोसावग्रा गोबां आइजोफोरा गावसोरनि गोरोन्थिखौ सिमान जानानै रायजो राजाफोरनियाव निमाहा बिनायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय राजादाब्रि गामिनि थागिबि अनुकुल नार्जारिनि नखराव हाग्रानि मैदेरनि उदखार जावले-जावले हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरनो फोरमायहरसेयावबो हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा न'-बां सिफायजानाय एबा दोहोन सम्पति खहा जानाय नखरसिम हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा नुजाफैयाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि बर' बिजोंनि खौरांगिरि बिथांमोना रादाब बुथुमनानै रायजो राजाफोरनो खौरां दैथायनायनि अनगायैबो सम-सम सुबुं समाज सिबिनायखौ नुनो मोनदों। थारैनो जों बाख्नायनांगोन जे थांनाय माखासे बोसोराव चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि सोद्रोमा बिथांमोना गला बाजाराव थाग्रा गोरिब थाखोनि नोरजिया सुबुंफोरखौ अननायजों लोगोसे बिथांमोननि गाज्रि हालोदखौ फोसाबनानै होदोंमोन। थिग बेबायदियैनो थांनाय सानाव चिरां जिल्लानि बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि मावथि बिथांमोना चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल आरो सान्थिपुर ओनसोलनि गोरिब नखरनि बोराय-बुरै सुबुंफोरनो गोजां बोथोरखौ नोजोर बोनानै गं 30 नखरफोरनो गांसे गांसे गुदुं जोमग्रा सि राननानै होदों। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै मिरु बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि बिबानगिरि जोहोलाव मुसाहारि बिथाङा ओरैबायदि खावलायदों जे जोंनि समाजनि रांखावरि गोनां सुबुंफोरा गोरिब थाखोनि सुबुंफोरखौ अननायजों बेबायदि मदद खालामनांगौ। बेबायदि हेफाजाब खालामोब्ला निस्सय गोरिब सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां मदद जागोन होननानै। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।